ini जाहैदों महामाया मन्दिर सेक्टर गोदाननि फुजा फैबाय आसा खालामो भगबाना अनोब्ला बेजों एसे एनै खामायनो हागोन सासे सानै मानसिफोरखौ खामानि मावनो मोनगोन दानि आंना आबौआ गोदोनिफ्रायनो नागासिनो दङ जोंना बेखौ गोदान गारि बायनानै लाबोबाय दा नोंथांमोना नायलांदों फुजानायखौ बेबायदि जागासिनो दङ माने भगबानाव आर'ज खालामगासिनो दं मोजाङै मोजां जाहाथे गारिया सोलिलांबाय थायो खामानि मावनो हाबाय थायो बेखौ इउटुबाव हगारोब्ला मोनसे ट्रेक्टरनि नामा जाबाय सनालिखा DI-42RX सिकन्दर माने गोदोनि राजानि बंसनिफ्राय दिहुननाय सिकन्दर ओरैबायदि हेभि आरोखि सिकन्दरा ग्रेट गोदोनि राजा गैयामोन होनबा फुरा इन्डिया भारत दुनियाखौ एटाक खालायनाया बेयो सिकन्दर जायनाखि इन्डियानाव खालि पुरु राजायाल' बेखौ होबथादोंमोन आरो बिनि मुङै बे ट्रेक्टरनि जाहैबाय सिकन्दर सनालिका DI-42RX सिकन्दर दा नोंथांमोना नायलांदो सोरनावबा जुदि सेरफांगुरि एरिया दतमा एरिया क'क्राझार एरियायाव कन्ट्राक्टर साहाबफोरनि गिदिर गिदिर खामानि मावनोब्ला आंखौ फन खालायहरदो बा ड्राइभारनि नाम्बारखौबो उनाव मिन्थिखागोन बिथांमोनहा कन्टेक्ट खालायनानै खामानि मावहोनो हागोन फिसा फिसौ एसे दाम खमैनो मावनो हागोन खामानिफोरखौ खुनुरुखुम थांनानै थानायनिल' नोंसोरबो जोंबो दा बेखौनो नोंथांमोनहा आसा खालायनानै माबानो जाबाय सेवा खालायहोनो सानसेबानो जाबाय बेनो जाहैदों दा एक्सुवेलि आंनाथ' न'आ बुंनो थाङोबा क'क्राझारावसो नाथाय हिन्जावफोरनि एसे बंस दं हिसाबैहाय कसुगावआवहाय फुजाखौ फैनाय जाबाय आरो बेनो जाहैदों कसुगावनि महामाया मन्दिर जाय बिथांमोना गोबां मोनथिगौ जानो हागौ बर'नि इउटुबफ्रावबो होबाय थायो नै दाख्लै बे माबा मोनसे फुजा मोनलाय बे फुजायावहाय बे नेसनेल हाइवे गिदिर नालाय बेयावनो एसे एक्सिडेन्टबो जादोंमोन आरो ना मा फुजामोन बियो बलबम फुजायावबो एक्सिडेन्ट जालायलायदों दा सोरबा बिथांमोना मन्दिराव फैयोब्ला बि केयारफुल मोजाङै मोजां फैनानै फुजाखौ होलां मोजाङै मोजां बिमा महामायानाव गाखोलां आरो बेवहाय गोबां जोंना हनुमाननि सेनाफोर दङ माने मोख्रा जाथिमोन बिथांमोनाबो बिराद उपकार फैयोबा मिनिस्ट्रिखौ लाबोयोबा बिराद खेल लानांगोन नङाब्ला माबानि माबायो आरो मा होनो सिख'नानै जाथारो मोनस्लाबलायलायनाय नङा दा बिथांमोना गाव गावनि गाखोनांगौ दङब्ला बेवहाय फैनानै गाखोफैनो हागोन जाहाथे नै मोख्राफ्राव मेरला मोख्राखौबो नायाबो माने जोंना फुजाया जोबनायनि लामायाव फुजा जोबखांनानै बेलासियाव जों दंसै मा खालायनांगौ पुजारिया जोंना गाखोगासिनो दङ माबा खालामदों